खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायदो आरो नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनखौ क्लिक खालामदो 1 सेप्टेम्बरनिफ्राय स्कुल खुलिनायनि हेंथायै अल आसाम हायार सेकेन्डारि टिचार्स आरो एमप्लयिज एसोसिएशनआ सेबानि चेयारमेननिसिम लेटार लिरहरदों आरो COVID-19 नि थासारिखौ नायनानै स्टुडेन्टसफोरनि सेफटिनि थाखाय मोजां स्टेप लानो खावलायदों। पाकिस्ताननि रेलवे मिनिस्टार शेख रशीदआ इन्डियाजों लोगोसे आसामखौ निउक्लियार वारनि धमकी होनायनि थाखाय अल आसाम माइनरिटि स्टुडेन्टस इउनियन आमसुनि मेम्बार्सफोरा पाकिस्तानी फ्लेगजों लोगोसे प्राइम मिनिस्टार इमरान खाननि फुथला बानायनानै सावदों लोगोसे मुर्दाबाद पाकिस्तान आरो गो बेक पाकिस्तान होननानै स्लगानबो होदों। मैया गुवाहाटीनि मालिगावआव सासे 6 इयार्सनि गथ'आ मोसाजों अरजानानै थैदों। शिवम कुमार मुंनि सासे गथ'आ न'नि बाहेरायाव गेलेबाय थानायावनो बबेनिफ्रायबा मोसा फैनानै गथ'नि गोदोनायाव अरफैयो। खाथिनि मानसिफ्रा होख्रावनायाव मोसाया गथ'खौ गारनानै खारो नाथाय गथ'नि जिउखौ बासायनो हानाय जायासै। आसामनि बक्सार लाभलिना बरग'हाया अर्जुना एवार्डखौ मैया 21 आगस्टआव मोननो हाबाय। लाभलिना बरग'हाया दिल्लीआव फार्स्ट इन्डिया अपेन इन्टारनेशनेल बक्सिं टुर्नामेन्टआव गल्ड मेडेल मोननो हादोंमोन आरो गुवाहाटीआव जानाय सेकेन्ड इन्डिया अपेन इन्टारनेशनेल बक्सिं टुर्नामेन्टआव सिलभार मेडेल मोनदोंमोन आरो रिसेन्टलि रासियायाव जानाय 2019 आइबा वमेन वर्ल्ड बक्सिं चेम्पियनशिपआव ब्रन्ज मेडेल मोननो हादोंमोन। लाभलिना बरग'हाया अलिम्पिकआव आसामनिफ्राय सेलेक्शन जानो हानाय फार्स्ट हिन्जावसा। दा बियो 2021 आव टकिअ'आव जानो लागा अलिम्पिकआव गेलेगोन। डिब्रुगढ़ पुलिसआ मैया लाहौरपट्टी एरियानिफ्राय 30 लाखसनि 300 ग्राम्स ब्राउन सुगार ड्राग्स हमनो मोनदों। बे केसआव उनिस खान मुंनि सासे मानसिखौ पुलिसफ्रा एरेस्ट खालामबाय। 33 नं बिजनी LACनि MLA मानिनां कमल सिंह नार्जारिनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों। बिथांखौ ट्रिटमेन्टनि थाखाय 108 नि गेजेरजों लवार आसाम हस्पिटालनिफ्राय गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालसिम लानानै थांनाय जाबाय। मायां पुलिसआ खुसियानि गामिनि नासिर आली मुंनि सासे मानसिनि न'निफ्राय इलिगेलै दोननाय 2200 लिटार्सनि डिजेल आरो 102 बस्ता माइरं हमनो मोनदों। पुलिसफोरा बुंदों दि 2200 लिटार्स डिजेलखौ बियो मेघालयनिफ्राय लाबोदोंमोन आरो 102 माइरंआ रायजोफोरनि थाखाय सरकारनिफ्राय सौफैनायमोन। नासिर आलीआ सिगांनिफ्रायनो बिदि गाज्रि खामानि बा सिखाव खामानियाव आखाइ होबोदों। दा पुलिसफ्रा बेखौ बे दायाव एरेस्ट खालामबाय। दिल्लीनि चिफ मिनिस्टार अरविन्द केजरीवालआ COVID-19 नि थाखाय साफ साफाई खालामग्रा कर्मी राजुआ डिउटियाव थानाय समाव थैनायलाय बिनि न'खरनो 1 crore चेक होदों। नर्थ इस्टनि मादाव त्रिपुराया सिगांसिन स्कुल खुलिजेनबाय। त्रिपुरायाव गासै 1 लाखनिबो बारा स्टुडेन्टसफोर जाय अनलाइन क्लास लानो हायाखै बिसोरखौ लांदां जायगायाव फोरोंनायखौ 20 आगस्तनिफ्राय जागायजेनबाय। बे क्लासखौ ससियेल डिस्टेन्स आरो COVID-19 नि माखासे रुल्सखौ फालिनानै लानाय जादों। बे क्लासाव लेखानि फरा फोरोंनायजों लोगोसे COVID-19 नि सोमोन्दै आरो मा सांग्रां जानांगौ बेफोरनि सोमोन्दै फोरोंनाय जादों। सुप्रीम कर्टआ NEET आरो JEE Main 2020 नि एग्जामखौ पस्टपन जानाय नंला होननानै डिक्लेयार होबाय आरो एग्जामा सिगांनि बायदिनो सेप्तेम्बरनिफ्रायनो जागोन। नेशनेल टेस्टिं एजेन्सि NTA आबो एग्जामनि डिटेल्सखौ रिलिज खालामबाय। NEET नि एग्जामा 13 सेप्तेम्बर 2020 आव जागोन आरो एडमिट कार्डखौ थाबैनो रिलिज खालामगोन। JEE Main नि एग्जामा 1 सेप्तेम्बरनिफ्राय 6 सेप्तेम्बराव जागोन। बिनि एडमिट कार्डआ अलरेडि रिलिज जाबाय। कलकातानि देसान प्राइभेट हस्पिटालआ कर'ना पजिटिभ जानाय पेशेन्टखौ 3 लाख एडमिशन फिस लाखांनानैबो थाब ट्रिटमेन्ट खालामिनि थाखाय पेशेन्टआ एम्बुलेन्स सिङावनो थैनो गोनां जायो। दा बे हस्पिटालनि एगेन्स्टै वेस्ट बेंगल हेल्थ कमिशना COVID पेशेन्टनि ट्रिटमेन्टनि थाखाय नांनायनि बारा रां लानायनि दायाव 10 लाखनि जुरिमाना फोनांबाय। जोबनायाव दङ भारत आरो आसामनि कर'नानि आपडेट। भारतआव दासिम 29,73,317 कर'ना केस मोनबाय। थैनाया 55,928, हामनाया 22,18,306।
आसामाव दासिम 87,908 कर'ना केस मोनबाय हगारनानै होनाया 63,120 दासिम 24,558 नि देहायाव एक्टिभ जानानै दं थैनाया 227 जन दिनैनि निउसआ एसेनोसै गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों